लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन गोदान भिडिअ बयखौबो आसा खालामदोंमोन आं भिडिअखौ नायलांगोन होननानै आं दा फोथाराव बेरायनो थांनो नागिरदों ना जोंहा गाथा एसे फोदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ नायनो थांनो नागिरदों रज'ना रजाखै अखा हानानै माबायदि जादों नायनो थांनो बेखौनो होनबा थुदो लोगोफोर नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ बयबो थुदो थांसै नै फिसा फिसा थांबाय दं आरोना बिसोरो जोंनि फोथारखौ नायबाय थाबानो जाबाय लोगोफोरा माबायदि जोंनि फोथारा समायना रमायना जादों आरोना नोंखि थाङाखै लामायानो लेथ्रा गोजाथार आरोना लोगोफोर नै हाब्रु गोजा जों गामिनि लामायानो लेथ्रा गोजा नै Man, atau kemana? Nei, hawai rasta moनबाय आरोना न'निफ्राय फैनानै जा समायना रमायना नुथारदों नै माइआ फोथारबारिया लामानि खाथियाव माइ ल ini babu बोरमाया नै जोंनि दंग' आरोना इयाव ना गुरो जोङो ना गुरो जोंनि इयावनो नाबो ना मोनो जोङो माथो दंग'आनो दाबो रानाखै फोथार मोनफैबाय आरोना लोगोफोर थाबायला आबो थाबायला रियान सा फोथाराव थांनोनो मालाय गय सारि सारि आरोना माथो रादाखो ना मोनदो खोमाय अ जे गोजासो दा मोनाखै खोमा दै जोंहानि बारिया लांखांसिफ्राय एख'आनो गैया माइयानो इदि नै माइखौ दाखालिसो गायदो आरोना इखौ सोरहानिबा गामिनि जों गामिनि थास' आथिं खाबा दंमोन इयाव दैयाव फासे सोर खागन फोथाराव फैदों जोंहानि जिंखायानो गैया संजाना आबु
जिंखाया रानायसो खोमायो दाखालि आबैया लांदोंमोनलाय रानायसो जोलैनो थाखसै नै इयावबो मैगं गायो आरोना जोंहा ओमफ्राय बै नुहुरनाय सारि सारि दंफां सारियावबो गायो आरोना ओमफ्राय इयाव दा गायथ'वाखै साननैसो थाबा गायसिगोन आरोना अखा हागानाय जाबाथाय बाबुआ थाबाया ओइ आबैलानि बारियावसो थास' बिबार नागिरना लांनांगौमोन थास' बिबार बिदि जाजोबद' भगबान मायानो थैख्ल'जोबदो इनो गया नुदो गायसनाखैबो खोमा एसे हाजो थांबाय आरोना जोङो नै गोलैहां आयौ थाबायनोनो गियो आं दम मोनगोन आबा दम मोनबा मा जागोन आथिं आखाइ बायना थानांगौबा थाबायनो जानो हानाय नङा गाथा फोनाय माबा बारियाव मोनफैबाय आरोना जायगायाव ओमफ्राय दा दंना गैया नायनोसै रजबना रज'वाखै रज' दोन्दोंमोन दाखालि बबे सिनायदो बिदिया नंगौ फिसा फिसाया बियो फिथा मोनजासिगोन ना आबो जोंहा बिदि नङा रखम नुयो नोंसा माबा बोरैबा जोराव जोरावसोमोन नङालै इयो हाग्रासो ससा हाग्रासो इयो बाबु गोलैगोन नामा बाबु माबा नायसु गोलैगोन ओरै ओंखारबा फै ओरै फै माबा थांनो आं बिदिखौ नङा बायदि मोनदोंसुं मालाय बिदिनिया बोरैबा जोराव जोरावसो नोंगौबाथ' मोजाङानो दिसुं नङाबासो नोंगौबाथ' फिथा मोनजासिगोन जोंहा मागोआव आरोना लोगोफोर नङाबाथ' आरो गैला हाग्रासो खोमा थाबायबो थाबायबो बाबा थाबायबो ayo fai sana fai kita fai sana fai ayo biya liwar bagan apa yo liwar dong babu ayo babu baba ma jagoन ओइ थुदो थांसै थ' न'आव थांसै न'आव थाङा नोङो न'आव थाङा हा थुदो बाबासो थुदो नै जों गामिनि फोथार आरोना बेसेबा समायना रमायना
मोजां नुखायो आरोना फोथार बारियाव फैबाथाय थांनोनो बायो बेयावनो फोदों फिसा फिसा रज'दों दासो थ'बाथ' थ' थाबायदो थाबाय दे थाबाय थु एवहम र' एवहम थाबाय आबु रोंजोबा बुवा थाबायनो रोंबाय बा चेनेलाव थाबायदो नै जेनेबा बुवा चेनेलाव ओइ दे थाबायदो थाबायनो रोंबाय बाबुआ tutu turu deh uang no humla cetang kon sampai ini sampai ya bikin leba ini lihat sana bukan bawa acar apa ikut tuh mostok disuruh geli nang ba kahayang naik deh padai kahayang naik tak bisa lihat nih saya kalau tapi video mana iya pilih kita mana nanya nggak pilih kan share arna जों दा न'आव थांफिनसै ना आबु न'आव थांफिनसै आबु मा होनदोंलै बाबु मा होनदों बारा मोजांथारलै थान्दा कुल Geligan. Ini gelimar bina. Deh, kontua ya tato. Hai, tabai nang lapam si bai. Bangga kon. Mama. Cuma tu tabai. Muzang tabai tu. Nih, geligan share. Geligan naik tabai naik nanai. Naik na tabai. Geser tabai. Taruh tabai na. Macam tabai. Dong apa apa ini? Tuh deh. Geligan tuh. Tanai, kahayau. Tuh. Bisa gorong karena kaki jeng dan uang kai kelum cuberna nainan fikang kai no tapi mesida. Barnang jeneng nyalai juga channel lau bisa lagi tabai nani gorong cuberna. Tuh. Apa? Gaसिबो नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर